थांनायाथ' थांबाय फंबाय फैलाव बसुमतारिया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै। बेखौनो हास्थायबाय आं। फैलाव बसुमतारिनि आगान मुङै सावरायनाय बे मेलाव नुजाफैनाय मानगोनां लेंहरजानाय आलासि नोंथांमोन आरो बेवहाय गाहायाव जिरायनाय हारिमु मोजां मोनग्रा फैलाव बसुमतारिखौ मोजां मोनग्रा बयबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो अननाय बावहरग्रोबाय। आङो फैलावखौ बबे समनिफ्राय लोगो मोन्दों आंहा गोसोआव गैया, नाथाय रेडिअ'आवथ' खोनादोंमोन आं बेनि बैराथि मेथाइखौ आरो बेयो आंखौ सिख्ला केसेटआव मेथाइ रोजाबनो लेंजेनदोंमोन जानांगौ, आंहा बारा गोसोआव गैला। आं गोबां मेथाइ रोजाबदों फैलावनि, नाथाय गासैबो मेथाइयानो रमान्टिक गोजा आरोखि। बे समाव मार्केटखौ नायनानै बानायनांगौ जायो, केसेटनि प्रडिउसारफ्रा मार्केटखौ नायनानैसो मेथाइखौ लिरहैयो नालाय, बेखायनो आं रमान्टिक मेथाइसो बांसिन रोजाबनो मोन्दों। बिनि गेजेरावनो आं गोसोआव दं, आं बुंग्रोनानै लानि। लेटेस्ट आं बैसागु मेथाइ बिनि रोजाबदों, बिनिफ्राय आं बिनि मेथाइखौ रोजाबाखै। फैलाव फंबाया आंनो लिरना होदोंमोन। आंलाय रंजालि रुवाथि बे बैसागु मेथाइखौ बेहाय सायास्रिया मोसादों आरो बिनि गिबियाव गौतमजोंबो रोजाबदों आं। आगै फावदुर गुफुरै सोमजिरि होननाय मेथाइखौ रोजाबदों आरो मोनसे रोजाबबावदों, फालो फालो सिख्लाफोरा ना गुरदों जाम्फैयाव होननाय बेखौबो रोजाबदों आरो सिमाङाव नुनाय रजेनि फालिखौ बेखौबो दै रिजुआ एक्टिं खालामदोंमोनदां। आरो दंबावो गोसोखाङो, मामोनलाय मोनसे, आङो हर सान गोसोखाङो नोंखौनो रजे। आं बुंखादों जे फैलाव आंनो गासिबो रमान्टिक मेथाइखौ होदों। बेनिफ्राय दोंसे दंबावोमोन, बा बहुद दङ, ओमफ्राय गोसोआव गैया। आं दिनै दा दोंसे रोजाबनानै खोनासंहोनो सानदों, नाथाय रोजाबथारिखाय दाना गाराङा बारा जाया, अब्लाबो एसे ट्राइ खालामनायसै। फैलाव लिरनाय मेथाइ। बेखौ बोथाय जुनुआ दिहुनदोंमोन दा। बैसागु ओंखारबाय थाङो रजेया फैयासै दिनै दाबो लामा नायै नायै मेगना रुबाय बाय लामानि बोथोराव बैसागु ओंखारबाय थाङो रजेया फैयासै दिनै दाबो लामा नायै नायै
गोजोनथोंसै दा थांनायाथ' थांबाय फंबाय फैलाव बसुमतारिया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै बेखौनो हास्थायबाय आं